खायनो आनि थांखोनावो आइथेना आरखे अंखा फुले नोंगे देबो रिनारि साता मंजा आंबो नावबो थ' लोमख्रुजांमा रावबो लोमजायाखै रावखौनो सायनिला आरो याखौ गायलाङो याखौ सा सायनि गायाखौ नांखागौ औ खायनानै हाथं खोनाबो आयं खना ने तेलेबो ओ लाइन खेव जां सास खानि लाइन खेव र बो हागै बडक खानाय हागै अ खायनानै हामाफो हायसंना मै संखाय मै संजागलायबो यांसो फैदों